हामबाय पुइला त्रिपुराहानि जत त्रिपुरा सरकनो टिपिएफनि बिसिंथि क्लाय टिपिएफनि खाबाय खुकबाय सबानि सेलुट दिवै कायसा दिनैनि 5 तारिख जानुवारि 2021 नि साल जों टिपिएफनि बिसिंथि खालायै जे त्रिपुराहा दफारकनि जे कायसा चबा चिकनसा चबा त्रिपुराहा बिसिङो त्रिपुरा सरकनि जे मानथाय त्रिपुराहानि बिसिङो चिनि जे एडिसि इलेक्शन न जे स्टेट गभर्नमेंट बरक जे आपडेट चिनि एडिसि इलेक्शन न बरक जे डिले खालायै कोरोना भाइरासनि बुमुंथै जे खायरिया खालाय दं मानो जों टिपिएफनि बिसिंथि खालायै जों 1 तारिख डिसेम्बर जों फाइलिं खालायगा हाइकोर्ट तामनि बागै ताबुकसुक जरा त्रिपुराहाव एडिसि इलेक्शन न डिले खालाय मातनि खालायरिया खालाय मातनि अबनो जों 1 तारिख जों केस फाइलिं खालायमानि परे 9 तारिख डिसेम्बर जों कोर्ट केस काखा अ दिनावनो फाइनल साख्लाय रिखा कोर्टनि चीफ जस्टिसनि हयते कायसा साख्लाय मानखा जों जानुवारि मार्चनि 6 तारिख फाइनल हियारिं सिनाय फियाबा जों ताबुक नुखा फाइनल हियारिं 6 तारिख उंयावै दिनिनो हाइकोर्टनि चीफ जस्टिसनि साख्लाय मंबाय दिनि 5 तारिख न अ हियारिं न कासारि रिखा फियाबा जों अर नुखा ताबुकसुक जरा त्रिपुराहानि स्टेट इलेक्शन कमिशनार ताबुकसुक जरा अबनो तुयै फाइलिं खालायफै मायाखो जों जे टिपिएफनि जे केस खालायमानो एडिसि इलेक्शननि मेटार न तुयै ओंके ताबुक जों सराय नुखा जे सिनि मानथाय सकतायनो बुसुक जरातै अकुपाइड खालाय दं ओंके जों टिपिएफनि बिसिंथि खालायै जों जे एडिसि इलेक्शन न तुयै जे केस खालायमानि जागावो जों सराय नुखा जे स्टेट गभर्नमेंट ताय स्टेट इलेक्शन कमिशनार सिनि त्रिपुरा सरकनि त्रिपुराहा दफारकनि मानथाय सकतायनो बुसुक जरातै भायोलेसन खालायजागै दं सिनि मानथाय सकतायनो सिनि जे मानथाय सकतायनो भायोलेसन खालाय दं मानो नुगै सिनि टिपिएफनि बिसिंथि खालायै टिपिएफनि प्रेसिडेन्टनि बिसिंथि खालाय जों अबनो जों सही दं मानदिया आबनि बागै जों दिनै हाइकोर्टनि दगारनो बुफायनानै रेडि मांखा मा बुफायका ओंके जों नुखा टिपिएफ ताम सामुं खालाय जों तीनटा केस खालायजाक जों सुप्रीम कोर्टनि दगार त्रिपुराहानि त्रिपुरा बरक दफानि नाहारमुं तै फ्यूचार न वान सुगै टिपिएफ एनआरसी केस खालायजाक पासपोर्ट एमेंडमेंट बिल न तुई केस खालायजाक आबन पर सिटीजनशिप एमेंडमेंट एक्ट न तुई जों केस खालायजाक टिपिएफ पट फाउंडार टिपिएफ न पुइला त्रिपुराहानि बरक दफारक न लामा फुनुकनाय टिपिएफ न लामा फुनुकनाय तै टिपिएफ नि बिसिंथि खालायनो बुजतन लामा नगो ओंके जों नुखा आरोबो एनआरसी केस खालायमानो तुयै एनआरसी केस सुप्रीम कोर्टनि नोटिस बाय त्रिपुराहाव कायसा साख्लायमुं रिजाखा एनआरसी केस हबो नरक अबनो केस थुंपायदि नै जे सुप्रीम कोर्ट बाय साख्लायजांमानि बिसिंथै ताबुसुक जरा सुप्रीम कोर्ट हबो त्रिपुरा गभर्नमेंटनि बिसिंथि खालायै सिनि केस न बरक थुंमायानि बागै आरनि हयते बरक न काउंटर फाइलनि आउटलाइर हरजाका ताबुक जों अर नायनै दि कायसा चिकन सा केस एडिसि इलेक्शन न तै जे जों टिपिएफनि बिसिंथि खालाय जे जों 1 तारिख नभेम्बर जों केस खालायमानि ताबुसुक जरा त्रिपुरा इलेक्शन कमिशन तै त्रिपुरा गभर्नमेंटनि बिसिंथि खालाय ताबुसुक जरा अबनो अन नोटिसनि जवाब रिमाया काउंटर फाइल खालायमाया ओंके जों नुखा सराय तामनि बागै त्रिपुराहानि त्रिपुरा बुसारकनि मानथाय सकताय जे एडिसि न चिनि जे एडिसि इलेक्शन न ब्रक अकुपाइड खालायै चिनि मानथाय सकतायनो ब्रक अर ताबुक सेगै मातनि कायसा फाटारहानि बरक न अर एडिसि व आसुग्रिवै अरनि नायकलफां संगै मातनि जों अबनो गसिमाया जों लीगल जस्टिस लीगल फाइट खालाय थानाय टिपिएफ त्रिपुरा दफारकनि मानथाय सकतायनो तुयै जों तामो मुभमेंट खालायना लां जों खालाय थानाय आबनि बागै जों दिनै सुप्रीम कोर्ट हाइकोर्ट जों नुखा चीफ जस्टिस बाय जों जे इलेक्शन कमिशनार न हाइकोर्टनि चीफ जस्टिस ताबुक साख्लाय रिखा तै 1 वीक बरकनो जरा रिजागो नेक्स्ट ट्यूसडे वन तिनिनि जे फाइनल हियारिं न तंमानि नेक्स्ट ट्यूसडे व हियारिं नै फाइनल तमुंग न नेक्स्ट ट्यूसडे नि बिसिङो बरक अर काउंटर फाइल खालायमाया हंकाकाय सिनि केस न जों न बुजिसिनाय ताबुकले तै अर इलिगेल तंनाय रक सिनि जे त्रिपुरा दफानि जे मानथाय सकतायनो तुयै जे सेगै तंना नायनाय रक अ कोर्टनि जे चबा जे कुप्लायनि चबा सिनि जे कुबुयनि चबाव बरक याग्रि फायमाया जों सराय नुखा बरक जुनो एरें केस खिख्लायै जुनो चबुय मानो फियाबा कुबुयनि चबाव हंकाकाय बरक जों बाय अर चबा खालायमाया जों सराय नुखा
তিনি हाइकोर्टनि केस जे चिनि मानथाइनो तै जों जे केस खालायमा जागाव बरक ताबुक फायदा गैया तामनि बागै फायदा गैया अरक कुबुई कक साफायना नांनाय ओंके तिनि जे बरक कर'ना भाइरासनि बुमुंथि खालायै चिनि इलेक्सन बरक जे डिले खालाय तनि मानि जों स्राय नुखा बरक कायसा अर चिनि राइट्स न भायोलेसन खालाय तंमानि खालायो राइट्स न भायोलेसन खालाय तंमानो जे तिनि टिपिएफ नि बिसिंथि खालाय जों सयमेयानि बागै कुबुइनि नगद थांगै चिनि जे भायोलेसन खालायजाकमानि ककनो जों ताबुकलाय फायदि नायलाय सिनाय इंनि जे टिपिएफ खरांथि साव फायमा जागो बरक ताबु काउंटार फाइल खालायबाय मालाय दिया अरनो सराय टिपिएफ कुबुइ ककनो सानाय कुबुइ ककनो सावैनो टिपिएफ टिप्रासा दफानो कुप्लाय खालायलां थानाय आबनि बागै टिपिएफ नो सुरुंगै जों जे टिपिएफ पुइला नभेम्बरनि 1 तारिखआव केस फाइलिं खालायका अबनो सुरुंगैनो जों डिसेम्बर मासनि 9 तारिखआव चिनि केस फाइलिं काखा हाइकोर्टआव आबनि परे जों ताइ कुबांमा कयेकटा मथानो नुखा बरक 22 तारिख डिसेम्बर हाइरगो अर फाइ केस फाइल खालायफैका फियाबो अर जों स्राय नुगो कुबुइनि लामाव टिप्रासा दफानो कुबुइनि चबाव टिप्रासा दफानो कुप्लाय खालायलांनानै बागै जे अर चुबाचुरि फायनाय चिनि जे मुभमेन्ट चिनि जे मानथाइ सप्तायनो तै मुभमेन्ट खालायफायनाय रकनो टिपिएफ बरकनो सेलुट दियो फियाबा कुबुइनि चबाव टिपिएफ सामुं खालायतानिबो जे केबेंनाय टिपिएफ बरकनो कुनु दिनफानो क्षमा खालायया बरकनो कुनु दिनबो नाकार मुंरिया तमुंनो टिप्रासा दफानि बागै जास्टिस सानमा जागाव टिपिएफ जे जास्टिस सानै अर कुबुइ चबा खालाय तंमा जागाव केबो तमुंनो केबं मुंरिखा हांकाकाय जों बरक बायबो फाइट खालायनानै टिपिएफ रेडि दङ अ टिप्रासा दफानो बाहाय खालायै जे इलिगेलनि याकनि जों फियगै लांनानै टिपिएफ अबनो खाबाय खुबाय चबा खालाय थानाय तमुंनो अरबो दफानि बुमुं तै खालाय केबो तमुंनो बुथ पलिसि न नानानि बागै अर चिनि तमुं सुरुंगै अर पलिटिकल राइट्स न अर ताबो बुइनि तमुं सुरुंगै नानानि तमुंनो फाइका हांकाकाय टिप्रासा दफानो केबेंमुं फाइका हांकाकाय बरकनि बागैबो टिपिएफ वान सुकजाक तै बरकनो बाहाय खालायै ताम खालायनानै टिपिएफ अबनो चेलेन्ज खालाय तंनाय तै जे टिप्रासा दफानि हामक्रायनि बागै टिप्रासा दफानो जे इलिगेल इमाइग्रेन्ट रोंनि याकनि फियंनानि बागै टिपिएफ जे चबा खालायमा जागाव तिनि जे जों नुखा सराय स्टेट गभर्नमेन्ट स्टेट इलेक्शन कमिशनार र ताबुसुक जरा फाइलिं खालायबाय मायाखो बरक तै माबो मानगलाक सराय कुबुइक सुप्रीम कोर्ट चिनि जे एनआरसी केसआव बरक थाङै काउन्टार फाइल खालायमायानि बागै तीनटा बार वाइथाम बरक आरो काउन्टार फाइल खालायमानदिया सुप्रीम कोर्ट बाय जरार जांमानि बिसिं तुइबो रिउइमायानि बागैनो बरक आरो काउन्टार फाइलनि आउट खालायरि जाखा अरबो आउट खालायरि जांनाय आं खा खालायो आबनि बागैनो कुबुइ टिपिएफ कुबुइ कक सायथानाय कुबुइ कक सावैनो टिपिएफ अ त्रिपुरा दफा रखनो कुप्लाय जागावत लांथानाय आसंनो हामबाय।